Tùy bộ tông là tùy bộ sợi ya bao trong xí na Ani ko tum de ko genju khuna ba ya ala sa ko sai au jaga bere khai koi ko au chibri siri pukuna abo apa ya kakak farangir hari tam nang saya ko ha saya ko na ini 2023 6 November তিনি বাই 26 বছরনি সিগাं दिनैनि हाय सालनो सिनि हिरामणि देबबर्मा बेनि लांमानाव बे लांमानि साल त्रिपुरा हास्टेनि जत लुकरंग साइमानो 1996 नभेम्बरनि 6 नभेम्बर तामुखा त्रिपुरा हास्टो जेता जों कोनो दिन वानसुगैनाया बलं बरक बाय টিএসআরক नि बिसिङाव गुलि खायलायमानि किन्तु ओ টিএসআর बाय बलं बरक गुली खायलायमानि परे টিএসআর नि हयतो थिगेना खरंनि रेबो थिगा इनजुरिं खाना किन्तु টিএসআরক बलं बरक नो नायतुनाले दुरेर थाक थास बिटलेन नि টিএসআরক बरक शेष पर्यन्त दाम खायया बरक शेषो बोआफ्रु कलेज पढ़ी दङ पारा फायनानै फायमानि जेहेतु बलं बरक बाय টিএসআরসि गुला गुलि हिंलायो आं बाता मुंनाय आं साधारण बरकबा ताइसे कलेजनि आई कार्ड बो दंबैयागो एमईबी कलेजनि हायनै पाराक फाय दङनि बन रमबुई টিএসআर बन रमखा साइड बाय साइड कुटना कामिनि फोरों दंनाय मास्टार निरंजन ताई बुफायं परि दंनाय 12 सपन दे बरमन ब नकनि सकलाय तुबुई बरने एमन बाबे निर्मम एत माने सेलेमा सिंसाके बुथारका गोथांगै बथायो खावै तला हरिउई परवर्ती समय बंग गुलिखे बुथारका तिनि अ बुथारजांमानि साल अबनो जों मुतु खाये दंमैया जों 1997 इसिमी 96 तो ठीक है 97 इसिमी एकमात्र कोरोना ने बिसिव सिमी जों खायमालिया किन्तु जों स्टेप बाय स्टेप खायते दिनै 26 बोसोर पारंगै 27 बोसोर जों याखं रखा बालाय खाकामानि राष्ट्रीय बाहिनी रक्षक जुरि बक्षक ओंखांखाय भाइयों हा ताइ दफा बा एक राष्ट्र अबनि बागै ताखौनो जों जास्टिस मायाखौ ताखौनो जों अर जेबोनि जे बिचार जों ताखमायाखौ जेबोनो बुथारनाय कोनो টিএসআর ताखौनो कोनो शास्तियाखौ हयतो बरक रिटार्न थांगोना किन्तु अमहाय राज्य अमहाय देश तो दं जे देश सेना बाहिनी रक साधारण नागरिक कगै बुथारनो परे बन कोनो बिचारिया आबो तिनि प्रश्न बुदक बनि बागैनो जों ताव पर्यन्त बिचार नाय दङ ताव पर्यन्त जों अमहायकै सिनि बरनि साकाव अमहाय तांसि दं बंनि लांमारि माहाय अमहायके तामारिसि दं आबोनि परेबो गोबां मानसिनि त्रिपुरा सारक विगत 25 बोसोर अमहायके अनेक सिन बरक बुथार जागा तावबो थागियाखौ पुलिस नि बुसकांगो चिन बरक बुजागो बुथार जागो रेप खायजागो तागो थागियाखौ बनो मुतुखै बिनि सान बिना आत्ता जुदि बिनि फला ताखफान शान्ति मायं तंखाय गायतर बिनि सान आत्तानो शान्ति रिथुं फलानो शान्ति रिथुं बनि बागै जों बिसि ब्रुम न अमहायकै जों पालाय थानाय एवं पालायै बंनि जतदिन पर्यन्त जों बर्न पालाय बर्न सीमालं तंसाक जोंबो बरक तंसाक
जों अमायके बिसे बुनो पालाय थांगोन এবং পালাই बायदि अनि कबगैनो आनि किसा कक सामने अरम पाइके जदर हामबाय